Hello guys, बरबे नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव जानांगौ नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो गावगावनि न' सेफटियानो दं होननानै आं सानो गाइस। स' गाइस दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय माने रिएक्शन भिडिअ'। स' नोंथांमोनाबो बे भिडिअ'खौ नायोब्ला जोबोद मोजां मोनगोन आरोना। नोंथाङा जुदि बेफोरबायदि भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला नोंथाङा अननानै लाइक मारिनानै होबानो जाबाय नोंथाङा। स' बे भिडिअ'आनो जाहैबाय माने 15 आगस्टनिमोन आरोना बे भिडिअ'आ। स' 15 आगस्टआवनो बे भिडिअ'खौ आपल'ड खालामदोंमोन, नाथाय आं 15 आगस्टआवनो नायखादोंमोन बे भिडिअ'खौ, नाथाय जोबोद मोजां मोनदोंमोन आं नायनानै आरोना। स' ओमफ्राय दा आङो बेखौ माने मोजां मोननानै आरो जेनेबा रिएक्शन खालामनो गोसो जानानै आं दिनै खालामनाय जादों आरोना। स' गाइस भिडिअ'खौ जागायजेननायनि सिगां फंनैसो बाथ्रा बुंनो मालै गाइस, नोंथांमोना आंखौ बावबाय नामा? गोबाङानो आंखौ बावबाय जानो हागौ आरोना। स' बिनि थाखायनो नोंथांमोना आंखौ बावनायनि थाखायनोथ' नोंथांमोना कमेन्टखौनो खालामला आरो गोबाङानो आंनि भिडिअ'खौ नायला मा? नोंथांमोना आंखौ एथ'बां गाज्रि मोननानै दंना। स' सरि गाइस, नोंथांमोना जुदि आंखौ गाज्रि मोनदोंब्ला अननानै नोंथांमोना प्लिज आं सरि बियो, नोंथांमोना अननानै आंखौ सापर्ट खालामफिन। बेफोरबायदिनो आगोलाव जेरै सापर्ट खालामदों स' बेफोरबायदिनो सापर्ट खालामफिन नोंथांमोना अननानै प्लिज गाइस। आं नोंथांमोनखौ आखाइ खबजबनानै खुलुमहरो, नोंथांमोना अननानै सापर्ट होबानो जाबाय गाइस। बिदिब्ला बांद्राय गोबाव खालामला, स' भिडिअ'खौ जागायलांनोसै ना मा बुङो गाइस? थ' बिदिब्ला नायदोनि। स' भिडिअ'नि टाइटेलानो जै बर' हारिनि। थ' नायदोनि। स' बिथांमोना जोबोद खस्थ' खालामदों जानो हानाय आरोना। नायनाय स्टाइलावनो मिथिखायो जोबोद खस्थ' खालामदों बिथांमोना। स' नोंथांमोनाथ' लाइक होबानो जाबाय नोंथांमोना, आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय नोंथांमोना। जय हिन्द, जय बर' हारिनि जय। जोबोद मोजां मोसाखादों हलेना। स' आब'मोना जोबोदै मोजाङै मोसादों बायदि मोनदों आङो। नोंथांमोनासो कमेन्टआव मा खोन्थाहरो? कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय गाइस। आंहा बे मेथाइखौ माने बे समखौ गोसोआव नांखायो आरोना। जोबोद मोजां मोनो आं आगायनिफ्रायनो, माने बे समखौ आं आवगायनिफ्रायनो जोबोद मोजां मोनखायो आङो, मानोना उन्दैनिफ्रायनो खोनानो मोननाय ना, बिनि थाखायनो मोजां मोनो आरोना गाइस। ग्रुप डेन्सआवलाय जोबोद मोजां जादों बिथांमोननिया। स' गाइस बिथांमोननि थाखायथ' लाइक होनो हाखायो नोंथांमोना, अननानै लाइक होदो। जोबोद खस्थ' बानायदों दे हले बिसोरो, मिथिबायना गाइस। जोबोद दुखु मोनो आरोना। जोबोद मोजां मोसालांबायलै ना, बरिया। जोबोद खस्थ' खालामखादों बिथांमोना, जोबोद खस्थ' खालामखादों।
बिदिब्ला दिनै भिडिअखौ एसेयावनो लाखिथोंसै स' नोंथांमोना बे भिडिअखौ फुल नायनो गोसोब्ला नोंथांमोना लिंकखौ डिसक्रिपसनाव मोनगोन अननानै नोंथांमोना बिथांमोनखौ सापर्ट खालामबानो जाबाय जेसेबां हायो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय स' बेफोरबायदिनो भिडिअ नायबाय थानो थाखाय स' नोंथांमोना अननानै प्लिज नोंथांमोना बिथांमोनखौ सापर्ट खालामनानै लाहैबानो जाबाय गाइस थ' बिदिब्ला जेनेबा नोंथांमोना बर'जों बर' बेफोरबायदिनो सापर्ट खालामलायोबा माने जोबोद मोजां जायो आरोना स' बिदिब्ला दिनै भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नोसै गुबुन मोनसे गोदान भिडिअ लोगो मोनलायगोन ना मा बुङो गाइस थ' बिदिब्ला भिडिअखौ बेयावनो दोननोसै खुलुमबाय।